ओइ बाजैमोन मादैमोन बिराद दुखुनांथावलै इमान खस्थ' दाउ फिसिबाय नै बेल' थालांबाय फैसाबो हाबगोन ना हाला फात्ता गैला दाउआ बेमार जानानै थैजोब्बाय नालाय खामानि मावनोबो हाला नै हास्लाबला गारनांगौ बेफोरखौ दाउआनो 400नि खाथियाव थैबाय फैसा मोनलानो थाइसेबो फैसा मोनलानो बाजैमोन मादैमोन मोनाबाबो माथो खालामबावनो नै खामानियाथ' जोबनो थांला नेक्स्ट बारावहाय नायनोसै बाजैमोन मादैमोन मोजाङै थायोब्ला नेक्स्ट बाराव मोनफिनसिगोन बाजैमोन खाफाल मोनदा बेबायदिखौ फार्स्ट टाइम जाबायमोन नैबे गोसा बे मोनसेयाव ग्रुपनि दं आरोना ग्रुपनिसो एसे मोनसिगोन न'नि बेक्तिनिथ' गैया मोननाय नंला थाइसेबो थाखा